Hai logoफोर good morning खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामि आरो स्कुलसिम नोंथांमोनखौ आंनि गामि आरो स्कुलसिम बरायनो बावहरनाय थाबाय स नोंथांमोन इन्टारेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आरो हेपि निउ इयार गासैनिसिमबो ओमफ्राय खासिया खनायाव थानाय हेपि निउ इयार बाजार दिनै मा पिकनिक जानो थांलायसै आरो मायावबा दिनै खाना जानो थांलायसै आरो मायावबाथ' ओमफ्राय मैया जोंहा बगामाथियाव थांनानै फैबाय ओमफ्राय दिनै जेबो प्लेनिं गैथ'आ आरोना मैयानो जानानै लासोबाय नालाय बेखायनो उदैया गेस्ट्रिक जाजोबनानै दङ दिनै जागायानो गैया उदैया नायनोसै मा खालामनाय जायो दिनैनि दिनाव सोनायलांबाय थानो नोंथांमोना ओइ साव मा सावदो न' मा नायनो थाङो र' यावसो सावदो आंहा ओइथिंसो नायहरबाय थादो ओरैनो अमा सावदो इयाव ओरैखो जानुवारि 1 जानुवारिनि फैदा नों लानजायखौ जा दा लानजायखौ लांदो नोङो लानजायखौ लांना लाङा फैदा बोरमासो बोरमासो सांगानि जाया नों जागोन ना जाया जागोन जाया थां ससमा लाना मैयानि ससमाया एसेबां गिदिर ससमाया खर'आवनो थाथारालै बेखौनो लाना फैबावलायो आबैखौसो नुदोंमोन दने मानो लायाखै ससमाया नै लोगोफोर फुंनि ओंखामखौ जों जानोसै जोंनि ओंखामा नै गोजा गोजासो ओमफ्राय नै बिन आरो आलु भाजा ओमफ्राय नैबे ना खर'खौ जाबाय आङो फानलु संख्रि लादो टेस्टि जानायनि ओमफ्राय आङो दायो जानोसै फुंनि ओंखाम बाजाराव थांनि बाजाराव Bayang dah standar nah dan na final lay dang gini thabai nan la dai với lại mới đấy ấy thay ăn thabai nan này không ạ ăn thabai bây giờ sao là ek tarik माबायाव फैदो र' बाजाराव नोंगो ना जां एक तारिखनि शपिं खालामनो दख'ना गोदान गोदान लांगोन र' आङो दख'ना लांगोन ना नि बायनाय आरो फाननाया इनै सोरबा हांसो लाबोदो जा फारौ लाबोदो फारौ इनै दाउफोरा जौआव जरासे फानबाय नै लालाबाय बिथाङा 20 थाखा थांबाय जोंहा जोब्बाय नैला ओमफ्राय बेलेगफोरा जि दौनिफ्राय दोंबाय थायो फाननो हायाखै बिसोरा बारा जोंहा आरो जरानैल' लाबोदोंमोन ना ओमफ्राय दसेनो फानखांबाय नाया मासुलैनो थांदो ओमफ्राय दायो थांनोसै आधा केजियाव बेसेबां जागोन जि मोजां मोजां कालारफोरा नै खुन्दुंनि जि बरिया बरिया कालार दोङो तामुलपुर बाजार दिनै गाइसमान हाथायाव थांबाय आरो ना हाथायाव खुन्दुं बायनो थांदोंमोन ओमफ्राय मोनफैनानै आङो उन्दुनानै थादों जि उन्दुनो ओंखारखादोंमोन ओमफ्राय दायो आरो मैगं खानो थांनायदो जोङो ओमफ्राय आसोलफोरा थांनायनि जेरावबो टारगेट गैयामोन थेवबो ओंखारबाय आरो सेराव लागै दांला दोनना फैनाया फैबाय जोंहा मैगं खानो फैनाय जागाया माथिं मोनफैदो पात्तायानो गैया आंहा लंपेन्ट गानलायना फैदो नै सोलायलायना गानबावना फैदोसो आङो जिबौ जायो खांख्राइ खन'यो माबे जाग्राया बेलेग ओइ बे आं ओइ नै फानस' दाबा मा जागोन हाला फानस' दाबा आंखौलाय बोखाना खानांगोन मिथिखाया आं गाइसमान हेलांसि खानो फैदो हेलांसि
नै जेबो थेम थेम रायलायथारदोहाय जि मनाया लाखाया आंनिखौ लाखाथ' इउटुबारनिखौ लाना गावबागाव नामा मानसि गावबागाव लाबदा नों फट' थिखांना थालांबा जों मोनथिया बिफाजों रायजायो नोंनि बाथ्रा खानांगोन जों खाखांबाथाय हे गोराथार दखन इयो गोराखौलाय मानो खादो दैयाव मानला नोङो खास' आं मैगं खानो रोंसोनायखाय बिमाजों दाराय जाखागोन दे र' आं खाग्रोनानै दै नङाबा आङो थालांगोन लोगोफोर मान हाग्राबारि खादो जोङो ओइ थिंनिफ्राय फैयै नै इसे मोनफैलायलांबाय ओमफ्राय नै मनासे जाबाय जोंनिया इसोरनाबो थब्लासे जाबाय ओरैनो हाजा गांजेमा नागिरबाय थादो खिन्थु गांजेमा थानो मोजां जादो जागाया न' ओमफ्राय खिन्थु गैया मासेबो गैया ओमफ्राय आं खोन्थिनो नोंथांमोननो माबायदि नै बेफोरबायदि आरोना नैबे फिसा खेब एरेख' इखौनो हेलांसि गामियावबाथाय र' मैगंफोरखौ नागिर जानो मोनजायो र' भिटामिन बुस्थुफोरखौ अर्गेनिक बुस्थुफोरखौ एरेख' बिबारबो बारलायलायो नैलाय बे जेबो रोंदो नैला जोंनिया नैबे रायजो फुख्रि आइथिं सबायाव नै लोगोफोर हेलांसिया मनासे लाबोखादो सोर मा बुङो बेखौ कमेन्टआव खोन्थाहर आरो सोरनिथिं मोनो नै जोंनिथिं मनासे लाना फैखाबाय आरो आङो ओमफ्राय दायो गाबोन खुन्दुं थुननाय जायोबा थुननाय जायाबा गैया ओमफ्राय दिनैनो आङो माबाखौ बबिनखौ लानाया दिनैनि बाजि लानायाव दोङो ओमफ्राय आङो लाबोबाय ओमफ्राय दोनबाय गाबोननिफ्राय सानैसै स' लोगोफोर दिनैनि भिडिअ जिमानसै माबायदि मोनखो नोंथांमोना अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो बाय बाय लोगोफोर लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ